हाय एवरीवन, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मुख्यमंत्री निजुत बाबु आसनिनि फर्मखौहाय बोरै फिलआप बानायनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं डिटेल्सै फोरमायनानै होगोन। ओरैनोथ' बयबो फर्मखौहाय बोरै फिलआप बानायनांगौ बेखौ बयबो मिथिजोबखायो। होनब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि फर्मखौ बोरै फिलआप बानायनांगौ बेनि गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेनि फर्मखौ बबेहाय मोननो हागोन आरो बे फर्मखौ फिलआप बानायनानै साबमिट खालामनाय समावहाय मा डकुमेन्टनि गोनां जागोन बेनि गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना आङो आन्डार ग्रेजुवेट BA BSc BComनि फर्मखौहाय फिलआप बानायनानै खोन्थागोन। फर्मा बेलेग बेलेग दै, पोस्ट ग्रेजुवेटना बेलेग, आन्डार ग्रेजुवेटना बेलेग। होनब्लाबो गासैबो फिलआप बानायनांगौ डिटेल्सआ सेमानो गोजा, मोननै अपसनाल' एसे बेलेग बेलेग दङ। दा आं नोंथांमोननो आन्डार ग्रेजुवेट BA BSc BComनि फर्मखौहाय फिलआप बानायनानै खोन्थागोन। नोंथांमोना आंनि नैबे साइडआव स्क्रिनाव नायलांबानो जाबाय बोरै फिलआप बानायनांगौ। आं नोंथांमोननो खोन्थालांगोन फारि फारिनो। फार्स्टआवनो दङ जोंहा बेवहाय नाम्बार 1आव दङ नेम अफ स्टुडेन्ट। बेवहाय गावबा गावनि नामखौ लिरनानै होबानो जाबाय। आरो नोंथांमोननि सिगाङावनो फोरमायनानै होनि, बेखौ फिलआप बानायनायाव गासिखौबो केपिटेल लेटारै लिरजोबबानो जाबाय। नाम्बार 2आव दङ मेरिसियेल स्टेटास। बेयाव जाबाय नोङो हाबा जानाय ना हाबा जायाखै, सिंगेल ना मेरिड। बेवहाय नोंथांमोना मेरिडआव होनाङा दै, मेरिडबाबो। दा बेवहाय नोंथांमोना सिंगेलाव होनानै टिक मार्क होबानो जाबाय। नाम्बार 3आव दङ डेट अफ बार्थ। नोंथांमोना डेट अफ बार्थखौ गावबा गावनिखौ लिरनानै होबानो जाबाय। नाम्बार 4आव दङ नेम अफ फादार अर मादार अर गार्जियान। जिखुनु नोंथांमोना गावबा गावनि बिफा बा बिफानि नामखौ होदो। बिफा गैयाबा बिमानि नामखौ, बिमा बिफा सानैबो गैलाबा नोंथांमोना जिखुनु सासे गार्जियाननि नेमखौ होनानै होबानो जाबाय। दा नाम्बार 5आव दङ, नाम्बार 5आवहाय रिलिजियन। नोंथांमोना गावबा गावनि रिलिजनखौ होबानो जाबाय। हिन्दु, ख्रिस्टियान, मुस्लिम जिखुनु। जोंनि बर'आवथ' जेनेबा हिन्दु ख्रिस्टियान बिदि थागोन नालाय, जिखुनु होनानै होबानो जाबाय गावबा गावनि रिलिजनखौ। बिनि उनाव नाम्बार 6आव दङ मबाइल नाम्बार। गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै लादो। आरो बिनि उनाव दङ 7 नाम्बाराव दङ एड्रेस। एड्रेसाव दङ भिलेज अर टाउन अर सिटि। जिखुनु नोंथांमोना गामियाव थायोबा गामिनिखौ, टाउनाव थायोबा टाउननिखौ, सिटियाव थायोबा सिटिनिखौ होनानै होबानो जाबाय। दा बेवहाय दङ ओरै साइडआव दङ पिन नाम्बार दङ। गावबा गावनि पन्सायतनि पिन नाम्बारखौ होबानो जाबाय। गाहायाव दङ ब्लक अर मिउनिसिपालिटि अर टाउन कमिटि। नोंथांमोननि गावबा गावनि ब्लक, गावबा गावनि मिउनिसिपालिटि आरो गावबा गावनि टाउन कमिटि, टाउनाव थायोबा टाउन कमिटिखौ होनानै लाबानो जाबाय। आरो गाहायाव दङ पुलिस स्टेसन। पुलिस स्टेसन गावबा गावनि पुलिस स्टेसनखौ होबानो जाबाय। बिनि उनाव साइडआव दङ डिस्ट्रिक्ट। गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ होनानै लाबानो जाबाय। नाम्बार 8आव दङ आधार नाम्बार। आधार नाम्बार, जुदि आधार कार्ड दङबाथ' आधार नाम्बारा थाखागोन नालाय, आधार नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। दाथ' बांसिनानो गासिनावबो आधार कार्डआ थाजोबखायो। जुदि गैयाबा नांलायलाया आरो बेवहाय आधार नाम्बारखौ होदो बेवहाय। नाम्बार 9आव दङ नेम अफ LAC। नोंथांमोना गावबा गावनि LACखौ होनानै लाबानो जाबाय। नाम्बार 10आव दङ अपडेट फर BK मेरिट एवार्ड। बे जाबाय डक्टर बानिकान्त काकतिनि मुङैहाय एवार्ड होनाय। जेनेबा नोंथांमोना बेखौ मिथिखायो, स्कुटि एवार्ड होनाय। जेनेबा 2025नि हायार सेकेण्डारियाव जायफोर स्टुडेन्टआ 80%नि बांसिन पार्सेन्टेज मोननो हादोंमोन बैसोरनो स्कुटि होनाय जादोंमोन ना, बेखौनो BK एवार्ड होननानै बुंनाय जादों। आरो जुदि नोंथांमोना मोनदोंबाबो बेखौ येस होना दै। येस होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे बाबु आसनिखौ मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना स्कुटि एवार्डखौ मोनदोंब्लाबो बेवहाय न' होनानै ला। जुदि येस होयोबा नोंथांमोना बे आसनिखौ मोननाय नङा। दा बिनि उनाव दङ इडुकेसन डिटेल्स। नाम्बार 1आव दङ नेम अफ इनस्टिटिउसन फ्रम हुइच पास। नोंथांमोना बबे इनस्टिटिउसन, बबे कलेज बा बबे इउनिभारसिटिनिफ्राय पास जानाय, नोंथांमोना गावबा गावनि कलेज इउनिभारसिटिनि नेमखौ बेवहाय होनानै होबानो जाबाय। नाम्बार 2आव दङ लास्ट एग्जामिनेसन पास। नोंथांमोना बेवहाय मा लिरनांगोन होननानै बुङोब्ला, नोंथांमोनाव दायो BA BSc BComनि थाखाय फार्स्ट इयाराव एडमिसन लाबाय नालाय, बिनि सिगाङाव नोंथांमोना मा एग्जामिनेसनखौ पास खालामदोंमोन, हायार सेकेण्डारि एग्जामिनेसनखौ पास खालामदोंमोन। नोंथांमोना बेवहाय HS लिरनानै होबानो जाबाय। इयारखौ होबानो जाबाय, गावबा गावनि इयारखौ होबानो जाबाय। बेसेबां इयाराव पास जानाय, 2024 बा 24, 2025 बा 25। दा बेवहाय ओरै सेराव दङ रल नाम्बार। नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि रल नाम्बारखौ होबानो जाबाय। नाम्बार 3आव दङ नेम अफ इनस्टिटिउसन कारेन्टलि इनरल इन। बेवहाय दङ नाम्बार 3आव। दा नोंथांमोना गोदानै BA BSc BComनि एडमिसनखौ बबे कलेज बा बबे इउनिभारसिटियाव लाहैखो बेनि नेमखौ बेवहाय होबानो जाबाय। दा नाम्बार 5आव दङ सामार इनरलमेन्ट नाम्बार। नोंथांमोना बेखौ मिथियाब्ला गावबा गावनि कलेजाव थांनानै सोंहैबानो जाबाय, आंनि सामार इनरलमेन्ट नाम्बारखौ नांगौ होननानै। नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि इनरलमेन्ट नाम्बारखौ फिलआप बानायबानो जाबाय। दा गाहायाव दङ बेंक डिटेल्स। नोंथांमोना बेखौ मोजाङै थाल लानानै गावबा गावनि बेंक डिटेल्सखौ मोजाङै फिलआप बानायबानो जाबाय। नाम्बार 1आव दङ एकाउन्ट नाम्बार। गावबा गावनि बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होदो बेवहाय। नाम्बार 2आव दङ IFSC कड।
आइएफएससि क'डखौथ' मोनथिखायो बेंक पासबुकफोरावनो थाखायो। नाम्बार 3 आव दङ एकाउन्ट हल्डार नाम्बार। बेवहाय गावबा गावनि एकाउन्ट हल्डार नेमखौ होनानै लाबानो जाबाय। बेवहाय मोनसेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, बेवहाय गुबुननि बेंक डिटेल्सखौ होनाङा दे, सोरबा न'खरनि बिमा बिफानिखौ होनाङा, गावबा गावनिखौसो होथारनांगोन बेवहाय। नाम्बार 4 आव दङ बेंक नेम। बेंकनि नेमखौ होबानो जाबाय, मा बेंकनि, एसबिआइ बा एसबिआइ, जिखुनु जाया आरोना। गाहायथाराव दङ हेड अफ इन्स्टिटिउसन। बेवहाय हेड अफ इन्स्टिटिउसननि सिगनेचार थागोन। गेजेराव थागोन सिगनेचार पेरेन्टस गार्जियाननि, बेवहाय सिगनेचार थागोन। ओरै राइट साइड सेराव दङ सिगनेचार अफ स्टुडेन्ट। नोंथांमोना जाय एप्लाइ खालामदों गावबा गावनि सिगनेचारखौ बेवहाय होबानो जाबाय। दा बेनोमोन फर्मखौ बोरै फिलआप बानायनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानानै होबाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोना आं खोन्थानानै होनि बेनि फर्मखौ नोंथांमोना बबेनिफ्राय मोनगोन होननानै बुङोब्ला गावबा गावनि कलेज बा इउनिभारसिटिनि गावबा गावनि डिपार्टमेन्टआवनो नोंथांमोना बेनि फर्मखौ बिनानै लायनो हागोन। फर्मखौ गावबा गाव डिपार्टमेन्टनिफ्राय लाबोनानै नोंथांमोना फिलआप बानायनानै गावबा गावनि डिपार्टमेन्टआवनो साबमिट खालामहैनो हागोन। दा बेजों लोगोसेनो फर्मखौ साबमिट खालामनायावहाय मा डकुमेन्टनि गोनां जागोन होननानै बुङोब्ला फार्स्टआवनो नोंथांमोननो बेंक पासबुक नांगोन। गावबा गावनि बेंकनि पासबुकखौ नोंथांमोना जेरक्स खालामनांगोन। 2 नाम्बाराव नांगोन रेशन कार्ड नङाबा इनकाम सार्टिफिकेट। नोंथांमोना बेवहाय गोनो गोथो जानाङा दे, मोननैखौबो नाङा बेवहाय। रेशन कार्ड दङबा रेशन कार्डखौ होबानो जाबाय, इनकाम सार्टिफिकेट नांलायनाय नङा। जुदि नोंथांमोनाव रेशन कार्ड गैया बा न'खराव रेशन कार्ड गैया, नोंथांमोननो इनकाम सार्टिफिकेटखौ नांखाथारगोन। नाम्बार 4 आव दङ एडमिसन रिसिप्ट। एडमिसन खालामनाय रिसिप्टखौ नोंथांमोननो नांगोन। नाम्बार 5 आव दङ आधार कार्ड। जुदि आधार कार्ड गैयाब्लाबो बेवहाय नांलायलाया, आधार कार्डआथ' दा गासिनावबो थाखाजोबो। नोंथांमोना जेरक्स खालामनानै बेफोर डकुमेन्टखौ साबमिट खालामफाबानो जाबाय आरो। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।